बे समाव मोनसे गिदिर खौरां रायजोनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि खालामग्रा हौवा हिन्जावफोरखौ हमबाय थानाय समावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आरोबाव गोख्रों बाथ्रा। गिबि मन्त्रिया रायजोनि गेजेराव आयेन बेरेखा जुलिजों लोब्बा थानाय हौवा हिन्जावफोरनि हेंथायै गोख्रों राहा लाबाय थानो बिथोन होबावदों। नंगौ, बे समाव आसाम रायजोआव मोन 4047 केसफोरनि गेजेराव दासिम 2666 हौवा हिन्जावफोरखौ हमनाय जाबाय। बिसोर गासैबो उन्दै बैसोनि जुलिजों लोब्बा थानायनि सोमोन्दोआव पुलिसा हमनाय जादों। नंगौ, रायजोनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि लानाय हारिमुखौ फोजोबस्रांनो गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों थांखि लानाय बायदियैनो पुलिस बिफाननि नायबिजिरनाया दिनै 7 सानाव हाबबाय। गिबि मन्त्रिया दिनै मोनसे टुइटनि गेजेरजों बुंदों, रायजोआव उन्दै बैसोआव जुलि लानायनि हेंथायै गोख्रों राहा लानाया फैगौ 2026 मायथाइसिम सोलिबाय थागोन। पुलिस बिफाननि गोख्रों राहा लानायनि नायबिजिरनायाव रायजोनि सुबुंफोरखौ आबुं हेफाजाब होनो गिबि मन्त्रिया फोसावदों।